हेलौ हेलौ साला दानलायबायसो ब्रा टावारा साला मा जादों बेलाय दिनै नाङा नाङा इस साला थांफिनलायबायसो आयै साला मोनहांब्ला टावारा नांसिनथारलासोब्रा दानो मबाइलखौनो बुख्रेबारगोनसो आं सालाखौ नै आयै टावारा नांसिनथारलासो मा खालामबावनोब्रा आंलाय र' नोंखौनो साला नागारथारालां आगै सना रुमबां सना नोंखौनो नागारथारा सना फिथर दिंग्रायदिं सिनारखे नुरखे खालामनानैब्लाबो नागारा आं नोंजों जुलि जागोन जोख्रेब जोखाब बोजोद खालामनानैब्लाबो नागारा आं नोंखौ लायखाथारगोन जानाय लोंनाय मेसेज फरायनाय लिरनाय मेसेज सुखुआ बुखुआ सामफ्रामबो आं नोंखौ एवथुहरगोन जानाय लोंनाय मेसेज फरायनाय लिरनाय मेसेज सुखुआ बुखुआ सामफ्रामबो आं नोंखौ एवथुहरगोन दिंग्रायदिं सिनारखे नुरखे खालामनानैब्लाबो नागारा आं नोंजों जुलि जागोन जोख्रेब जोखाब बोजोद खालामनानैब्लाबो नागारा आं नोंखौ लायखाथारगोन दाखालिबो ढिकिया जुलिनि सिंग्रि मेलायाव आं गोसो थोनायाव सोरबा सेंग्राजों देवहाजेवसो मिनिलायदों आंखौ नायसनहरना खेबसो मेख्रेब हरदों नायनो हाथारैनि रागाजों अन्थाइ जोफ्लांनाया आइथिङा लुनदुनदुनसो बुखांथारदों न'आव सौफैनानै सानफ्राङै आंनासो प्रेसारा दावखोलायदों दिंग्रायदिं सिनारखे नुरखे खालामनानैब्लाबो नागारा आं नोंजों जुलि जागोन जोख्रेब जोखाब बोजोद खालामनानैब्लाबो नागारा आं नोंखौ लायखाथारगोन बारा थारब्ला रागाया थिखनियाव दावखोब्ला बुजाबाय सेंग्राफोर लानानै खासेव जाहोनानै हमख्रब हमखाब नोंखौ खावना लायगोन
बेजोंबो जाथाब्ला गोखै अजा हमना मैदेर मुहुनिखौ दांना होगोन बेजोंबो जाथाब्ला गोखै अजा हमना मैदेर मुहुनिखौ दांना होगोन दिंग्राय दिंसि नारखे नुरखे खालामनानैब्लाबो नागारा आं नोंजों जुलि जागोन जोख्रेब जोखाब बोसोर बोसोर खालामनानैब्लाबो नागारा आं नोंखौ लायखाथारगोन नै माथो आगै रुमबांसैलाय हेलौ माय डार्लिं आगै रुमबां नोंखौनो गोसोखांनानै सिमां मोसा मोसि नुलायलायथारदां आगै रुमबां नोंजों आं मोजां मोसालायथारदोंलै सोरजों मोसादों नोंजोंलाय जाम्बि आंजों औलै जाम्बि आं नोंखौ गोसोखांब्रेफ्रांदोंसो खुदुमनो आगै खुदुमनो मा एसे सुन्दुरि मिनिनायब्रा बेलाय आं नोंखौ लोगो हमथारनांसिगोन बबेहाय लोगो हमनो फाख्रि बिफां सिङाव ना लेरख' बिफां सिङाव ना दंग'थिंजायसो नामाब्रा नों बुंदोल' सना आं मटर साइकेलजों लोगो हमहैथारसै फाख्रि बिफां सिङाव ए फाख्रि बिफां सिङावसो जाबाय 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 ओइ थान्दै बुरदों मा जोंखौ गाननानै एक्सट्रा एक्सट्रा लोंना हाय नोंसोर आंखौ लोगो दाहम आंहा इमारजेन्सि केस दं बाहेरावबो थांदेरनो मोना साला दिल जाला गोसोथोनानै लेंफावनांबाय बेनाव नांबाय ओंखायनो जों सिख्लाफोरखौ गोसोथोआलै सोरबाफोर सिथाबनो नागिरब्लाबो सम्पति गोनांखा जोंखौ फिनो हाग्राखौसो लागोनलै ओइ सिमब्रे थु अबहाय थान्दैजोंलै साला खेबसे नुनायावनो ब्र' गावबाय खेबसे गोसो थोनायावनो ग्राव सौदावबाय साला आं बिदि बैसो गोरलै गोरलैखौ लायालै जाया जाया बैसो गोरा गोराखौसो नांगौ आंनो नङाबा फिनो हाग्राफोरखौसो औ बोरैबा फिसाइफोर गैयि फिसा गोनां गथ' गोनांबाथ' साबद्रायबायसो फै फै थान्दै बेवहायथ' फैथारनांगौब्रा बियो माथो फैयाखिसै बेलाय गोसोथोफ्लादोंसो नामाब्रा बेलाय र' बेखौ फन खालामनानै खबर लागोन हेलौ हेलौ ए नै रुमबां आं सफैबाय नों बहा दं आगै नै आं फाख्रि बिफाङावनो दङ नों फैदो ए र' थांगासिनो दं आगै र' हेलौ आयो हाबाब बोरो बबाव दं नोङो बबावथो दङब्रा बेलाय फैदो आं बाहायनो दङ ना गुदुंफ्रावसो हाबलाबायना दङ नामा बियो बबाव दङ नोङो नै आं सफैबाय फैदो आं बाहायनो दङ बहाथोब्रा बोरो माथो नुवा ए हावलै साला बेवहायसो दङयो बियो Yeah!
हाबलांनो हेल' नैलै आं बे खाथियावनो दङ नों बहा दङ आंबो बे फाख्रि बिफाङावनो दं होनबाय बुहुदसो नामाब्रा माथो नुवाबो मानसिबाथ' नुनांसिगौ ना बबाव दं माथारब्रा बेलाय माथो नुवाबो रुमबां आं बेवहायनो दङ होद गिलायलांबायसोलां बुहुद माथो नामाब्रा आंथ' नङा रुमबांसो नोंनि रुमबां रुमबां औ माथो रावबो गैयामोनलाय नों बबेनिफ्राय फैखो हेच नोंखौनो बेसेबां नागिरदों आङो हेच मानसिखौ बेबायदि सिगिबायलाय नोंखौनो माला फैगोन होननानै दहायनिफ्रायनो बेवहायनो नेगासिनो आङो थुदो सदा नोंखौ लानानै आं गोबां जायगायाव गार्डेनाव बेरायगोन ना नंगौ आदा टाउनाव बेरायगोन आरो मा जानो गोसो आं नोंनो जाहोजोबगोन ना सना फैदो माबार फै थौदोलै सिस्टार नों आंखौ सिनायनाय नङा आं दै गांदोंमोन सोरमोनथाय आं सिनायाखिसै आं मेघालयआव 5 इयार्स सार्भिस मावना फैदों आंनि नेमखौ गाहालर होनो आफानि मुङा फान्थाव फिलिसाथ' दाखंफारा आयौ गुमैया नों गुमै होननायनि थाखाय आं नोंनो 100% 1000 रां होनाय जासिगोन बाराया बि ओइ जाम्बि नों गाज्रि मोनाब्ला बुंदो मा बुंनो नागिरामोन माने जोंहाथ' फिसा हौवाया मेघालयआव थांनानै थैखोना माखोथाय जेबो खबरानो गैया फिसा हिन्जाव सासे दं बेराफारसेजों बेखौबोथ' आं बिलाइखानांगोन अब्ला जोंहा सोर दं हा बेयाव माजोंथो लोंनो फैदो न'आव थ' होमबा फैदो थ' फै बे न' सिङाव फैदो फैदो दे जोंहा रावबो गैया आइजों आंजोंल' हा सोरखौथ' नांगौ सानै गाहाम थानांलाय न'फ्रामा जानला मेरलाथार जोंहा अरजाया आं बिदिखौ जेबो फाजाथारा जिरायदो जोंनामा न' गैया दे दसे थाथ'दो नोङो जागोन सिस्टार मा नायखो नङा सिस्टार माने नोंनि सावगारिखौ जोबोद मोजां नुनायखौ नायदां एकदमबारे बरिया आं लाजियो नै दैया
लोंदो जागोन सिस्टार नै बियो आइ बानायनाय अमृत लोङा होमबा बियो औ हैद लोंनोल' सुरुबावगोनब्रा आङो बिदिब्लालाय बे दैखौ मानो बाव आंलाय बेजों गांगाखासिगोन आङो लोंदो जागोन गाज्रि दामोन दे आं लोंसै दे गाज्रि दामोनसै दे आं लोंसै मोजांथार माथो माइब्रानि मोनदां औ बैसागुआव संनायमोन है बेखायनोथ' जेबानो जाथाराखै आं लोंबावसै दे दे गाज्रि दामोन मोना जादेरग्राबो गैया जाबाय नांलाया ओरै हाबखाथारो गोरायनो दंथारो माथो आस्सा नोंथ' आंखौ सिनायखानाय न'खरनि बायदि खालामबाय आं सोर नाथाय नोंथ' आंखौ सोङाखिसैना हिनजावफ्रा सोंनो जोबोद गोब्राब मोनो हायोब्ला खिन्थाजानोसो लुबैयो येस यु आर राइट आंनि गामियाव दहाय खिथाखाबायना आङो आंनि आफानि मुङा फान्थाव आइनि मुङा जादों गान्धारी